उदालगुरि सदर थाना बिनि ओसि बिथांखौ दिनै लोगो हमनानै गांसे एफआईआर होदों आरो बे क्रिमिनेल माने केस रेजिस्टार खालामनो थाखाय बे एफआईआरखौ होनाय जादों। कारना जाहैबाय जे इलेक्शन कमिशननि गाइडलाइन मथे नमिनेशननि टाइमाव जि एसेट एन्ड लायबिलिटी होनाय जायो बे एसेट एन्ड लायबिलिटीखौ जेरैबायदि नटारि रेजिस्टार खालामनानै होनांगौ बेबायदि होनाय जादों आरो बेयाव जिखिनि तथ्य पाति दङ बे भेलिड किन्तु जों नुबाय जे डुप्लिकेट माने बेखौ फर्जारि खालामनानै फल्स मोनसे नथि आरो तथ्य बानायनानै बेसेबांबा माने आकाश पाताल डिफारेन्स बेयाव मोनसे तथ्य बानायनाय जादों जे सेभिंसआव 5 कोटी कारेन्ट एकाउन्टआव 4 कोटी बङाइगावआव हा दङ क'क्राझाराव हा दङ गुवाहाटीयाव हा दङ ओरै माने जौनि दखान दङ आरो लाइसेन्स दङ बिनिफ्राय बागानानो मोनथाम मोनब्रै दङ दा बेबायदि माखासे तथ्य पाति बेयाव होनाय जादों आरो बे जि फल्स मोनसे माने डकुमेन्ट फल्स मोनसे प्रपागान्डा ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफनि आईटी सेलआ जि दिहुनदों आंनि इमेजखौ मेलाइन खालामनो थाखाय आरो बे मेलाइन खालामनायनि उद्देश्यजों बिथांमोना जि ससियेल मिडियायाव प्रसार खालामदों बेखौ आङो थोंजोङै आङो बेखौ नाकस खालामदों लोगोसेनो आङो बेखौ सोंखारिदों आरो बे जे सुबुंफोरा बे आईटी सेलआ जे बेखौ फल्स मोनसे प्रपागान्डा बानायनानै बिथांमोना जे पाब्लिकनि गेजेराव माने आंनि एगेन्स्टआव मोनसे केम्पेइन आरम्भ खालामनो नागिरनाय जि प्रक्रिया बे प्रक्रियायाव बिसोर मालाबाबो साक्सेस जाया बिथांमोना अलरेडि मिथिबाय जे जेनगोन आरो जेननायनि दुखुआव दा बिथांमोना बेफोर खामानिखौ मावदों जायफोरा भेलिड तथ्यखौ नायनो गोसो बिथांमोना आंनि एफिडेभिटआव नुगोन आरो बेयाव बहुखिनि बेबायदि माखासे तथ्य दङ जेराव अमा फार्म जोङो ग्रुप हिसाबै खालामनाय जेराव माने आंनि बिफानि हा जोंनि नामाव फैनाय जाय कागजफोरा आगोलाव रेजिस्टार जायाखैमोन दा जों रेजिस्टार खालामनानै लाबाय बेबायदि माखासे तथ्य दङ दा बेखायनो सेभिंस एकाउन्टआव 50,000 दङ 52,000 दङ बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना 5 कोटी 4 कोटी माने मा होनना बुङो बेखौ जौनि लाइसेन्स साहा बागान जाय बेक्तिया 25 बोसोर जातीयताबाद जातिनि रक्षणाबेक्षणनि थाखाय हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बड'फानि आदर्शजों समाज फोसाबनाय समाजखौ सोलायहोनाय गुस्लायहोनायनि थाखाय खामानि मावबाय आरो जाय समाव हारिनि अस्तित्वनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय दिनै बेफोरखौ लानानै साधारन बिसायख'थिनि थाखाय माने जोंनि माखासे सुबुङा राजनितिक खैसाराव गोलैनानै बेबायदि मेलाइन खालामनो नागिरनायनि जि मोनसे प्रक्रिया बेयाव रायजोफोरा कुनु कारनाव 1% 1 बिन्दुबो बिसास खालामनाङा जि तथ्य डकुमेन्ट होनांगौ भेलिड एफिडेभिटआव दङ जायफोर तथ्य डकुमेन्टखौ बानायदो बे टटेलि फल्स आरो रंलि माने प्रिन्टेड आरो बिथांमोना बेखौ इमेजखौ मेलाइन खालामनो थाखाय खालामनाय बेखायनो दिनै उदालगुरि ओसिनि आखायाव एफआईआरखौ लन्च खालामबाय क्रिमिनेल केसआव रेजिस्टार खालामनो थाखाय खावलायदों उननि समाव 100 कोटी थाखानि डिफेमेशन केस होनो थाखाय रेडि आरो बेयाव जों नुदों जे बिपिएफनि आईटी सेल बे जि क्रिएट खालामदोंमोन बेयाव सुलेमान नार्जारी क'क्राझारनि सानसुमा रामसियारि काजियामाटी लैहोर लैहोर गयारी क'क्राझार मृदुल खाख्लारि फाख्रिबारि खौरां बिथांमोना बिराद स्पिडआव शेयार खालामदों आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो एक्यूज्ड हिसाबै जिहेतु बिथांमोना शेयार खालामदों क्रिएटरा आईटी सेल बिपिएफनि दा बेखायनो बिथांमोननि एगेन्स्टआव केस लस खालामनो थाखाय जोङो खावलायदों आं गावनो स्वयं थानायाव ओसिखौ लोगो हमनानै दिनै एफआईआरखौ होबाय बिथांमोना जेननायनि दाहाखौ दा बिजों सोलायहोनो नागिरदों आरो रायजो राजाया मिथिगौ जे सोर राइट सोर रं जिहेतु इसिआइनि गाइडलाइन दङ प्रसारा मैयानो जोब्बाय बहुद खोथाखौ आं बुंनो हाया नाथाय इलेक्शन जोबनायनि उनाव आङो मोनसे बिनि रिप्लाइखौ होगोन दा बेखायनो हारि दानायनि हारिनि सार्थनि थाखाय हारिनि आद्रा थानाय एजेन्डानि थाखाय जों खामानि मावगासिनो खामानि मावलांगोन इयुनावबो खामानि मावगोन जि दायित्वखौ लानानै खामानि मावदोंमोन इयुनावबो बे दायित्वआ थागोन आरो बेफोरखौ लानानै जोंनि इमेजखौ मेलाइन खालामनायनि जि मोनसे प्रक्रिया बेयाव बिथांमोना मालाबाबो साक्सेस जाया रियेलिटिया मा बास्तबा मा आरो माने थार सुबुङा सोर बेखौ रायजो राजाफ्रा मिथियो आरो बिनि जि मोनसे बिश्वास आरो आस्थाखौ रायजो राजाफ्रा अलरेडि होनानै दोनखादों दा बेखायनो बिथांमोननि जि मोनसे कारबार बे कारबाराव जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना
रावबो जाहाथे गोलैया बेफोर गासिबो टटेलि बेसलेस आरो टटेलि फल्स मोनसे माने क्रिएटेड खामानि गोजोन्थों।